बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिनि मोनसे बाहागो महरै चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 17 अक्ट'बरनिफ्राय सेथि खेबनि बानजायनाय 13 बोसोर बैसो सिंनि गथ'साफोरनि बड'लेण्ड मुंख्लं जोलुर बादायलायनाया थांनाय बृहस्पतिबारखालि जोबनानै थांबाय। जोबथा बादायलायनायखौ बेंटल आरो जिथि दुवार दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि हान्जानि गेजेराव मैखोमै जुजिलायो आरो बेंटल दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा ट्राइब्रेकारनि मददजों 1 गलनि फारागथिजों देरहासार जानो हायो। देरहासार जानाय हान्जानो बान्था महरै चेम्पियननि ट्रफिजों लोगोसे नोगोद 20,000 रांनि चेक आरो रानार्स आप हान्जानो गंसे ट्रफिजों लोगोसे नोगोद 15,000 रांनि चेक गथायनानै होयो। लोगोसे साबसिन गलकिपार, बांसिन गल सोनो हानाय आरो साबसिन गेलेनानै दिन्थिफुंनो हानाय गेलेगिरिनो 1,000 रांजों गंसे ट्रफिखौबो होनाय जायो। बे जोलुर बादायलायनायाव गाहाय आलासि महरै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि रोमदोन बसुमतारिया बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथियो दि दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां हाबाफारि लानानै बर' माहारिखौ बुहुमाव गेरेमसा महर दालांनो एबा गायसननो थाखाय हाबा मावबोगासिनो दं। बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिनि बिनिनो मोनसे गाहाय बाहागो महरै 13 बोसोर बैसो सिंनि हौवासाफोरखौबो लानानै जोलुर बादायलायनाया गेलेमु बानजायनाय जादों। दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां हाबाफारि लानानै बर' माहारिखौ बुहुमाव गेरेमसा माहारि गायसननो थाखाय हाबा मावगासिनो दङ आरो बिनिनो मोनसे मिशन बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज आरो बिनिनो मोनसे हाबाफारि गाहाय हाबाफारि होननानै बुंनांगोन 13 बोसोर बैसोनि गाहायनि हौवासाफोरखौ लानानै फुटबल मोनसे खेला बादायलायनाय होनाय जादों। बे मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिथोन हरनानैनो बे खुंनायखौ मोनफ्रोम जिल्लाया दा खुंगासिनो दं। माखासेया फोजोबबाय, माखासेया सोलिगासिनो दङ। दा बे 13 बोसोर बैसोनि हौवासाफोरखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा फुटबल जि जोलुर बादायलायनाय होदों। दा बेजों गोबां थांखि दङ। जोङो बयबो मिथिगौ जायखिजाया हाबाफारिखौनो मावनायाव बा मावफुंनो थाखाय जोङो उन्दै समनिफ्रायनो जुदि नाजायोबा बा उन्दै समावनो गोसोआव जुदि सोना लानो हायोबा जायखिजाया हाबाफारिखौ मावफुंनायनि थाखाय दा बे हाबाफारिया जाफुंसारनायनि लामायाव फैसिनो जों बेखौ बयबो मिथिगौ। दा बे थांखि आरो नोजोरजोंनो जोङो उन्दै उन्दै गथ'साफोरनि बे फुटबल बादायलायनायखौ होनाय जादों। दा बिनि अनगायैबो जोङो गथ'साफोरखौ दा जेरैबायदि जोंनि समाजाव गोबां गथ'साफोरा जेंनायाव गोलैना दङ। गोबां जोंनि गथ'साफोरा बा लाइमोनफ्रा गुबुन गुबुन जाय खामानिया लाइमोनफोरनि नङा बा जाय खामानिखौ जोंनि लाइमोनफ्रा मावनाङा बेबायदि हाबाफारियाव गोबां बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। दा जोङो नैबे जोलुर बादायलायनाय होनायनि गेजेरजों जोङो उन्दै उन्दै गथ'साफोरखौ एनकारेज खालामनो नागिरदों। जों जाहाथे गुबुन खामानि मावनायनि अनगायै बा गुबुन गाज्रि खामानि मावनायनि अनगायै जाहाथे जोलुर फारसेबो गोसो जायो। दा बिनि गेजेरजों जोङो बिथांमोनखौ गुबुन गाज्रि खामानि मावनायनिफ्राय गोजानाव दोननो हायो जाहाथे आरो जोलुर बादायलायनायनि गेजेरजों बा जोलुर जोनायनि गेजेरजों गावखौबो सासे राफोद जोलुर गेलेगिरि दानायनि गेजेरजों बा केरियार दानो हानाय बे अबस्थासिम लांनो हायो। आरो बेजोंनो गाव जुदि सासे राफोद गेलेगिरि जायोबा बे सासे राफोद गेलेगिरिया गावल' जानानै थानाय नङा। बेजों बिमा बिफानि बाथ्रा हाबनानै थागोन, सरजाबनानै थागोन। बेजों समाजनि ओनसोलनि आरो जों गुवारै नायोबा माहारिया जोङो मोनसे गेदेमा माहारि जानो जि थांखिजों आवगायगासिनो दङ। दा बेयाव बिथांमोननि गेजेरजोंनो जोङो माहारियाबो मोनसे गेदेमा माहारि महरै सिनायथि मोनगोन। दा बे थांखि आरो नोजोरजों जोङो बे जोलुर बादायलायनायखौ दुलाराय बर' फरायसा आफादा दा खुंगासिनो दं। जोङो 17 थारिख अक्ट'बरनिफ्राय जागायनानै दिनै 21 अक्ट'बराव जोबथा गेलेनाय जाबाय। बे गेलेनायाव टेनदुवार आनसलिक कमिटि एबसु आरो बेंटल आनसलिक कमिटि एबसुआ बाहागो लादोंमोन आरो खोब खेलाया नायनो थाखाय खोब मोजां जादों। बयबो रायजो राजा आरो आलासि जों बयबो नायनानै गोजोनदों। जागायजेननायनिफ्राय हाफ टाइमसिमबो बिथांमोनहा स्कर खालामलायनो हायाखै आरो जोबजासिमबो स्कर खालामनो हायासै आरो पेनाल्टि किक होनायावबो बिथांमोना नाजायै गल होलायनो हायाखिसै। जोबनायाव 11 जनसिम थांनाय समसिमावबो बिथांमोनहा गलखौ जोसनलायनो हायाखैमोन। उनाव जोबथारनायाव बेंटल आनसलिकनिया 11 जन जोनायाव सासेया जोसननो हाबाय। बे हिसाबै बेंटल आनसलिक कमिटि एबसुआ दिनै देरहासार जाबाय। जोङो बे आन्डार 13 बे खेलाखौ होनानै जोङो देग्लाय फार्स्ट जागायजेनदों आरो खोब बियो मोनसे जाफुंसारनाय होननानै जोङो साननानै लादों। जोङो देग्लाय होजेनबाय आरो नेक्स्ट इयारावबो जों होनो थाखाय थियारि आरो देग्लाय होजेनबाय हिसाबै
जोंहा उन्दै उन्दै गथ'फ्रा जागायजेननाय हिसाबै हयथ' खोब बिथांमोना थाल मोनस्लाबाखैमोन खोब समनि गेजेराव प्रेक्टिस खालामनानै फंबायमोना गेलेफैदों बे हिसाबै बांद्राय हयथ' जाजोबाखै जाखिनि गेलेदों बेयाव खेबनै खेबथाम बिसोरो गेम गेलेनानै खोब बिसोरो गोरानिफ्राय गोरा गावसिनि गेलेनाय बा टेलेन्टखौ दिन्थिबोनो हानायखौ जोङो नुनो मोन्दों। मा मा बान्था होनाय जायो? जोङो चेम्पियनशिप ट्रफि मोनसे हरबाय चेम्पियनशिपनो आरो 20,000 रां रानार्स आपनो 15,000 आरो रानार्स आप मोनसे ट्रफि बिथांमोननो हरबाय आरो बेस्ट प्लेयार हिसाबै बय अफ दा मेट्च मोनसे ट्रफि आरो 1,000 मोनसे रां बेखौ हरनाय जाबाय आरो गलकिपार बेस्ट गलकिपार बिनोबो मोनसे ट्रफि आरो 1,000 रां आरोबाव हाइस्ट स्करार बिथांनोबो जोङो 1,000 आरो मोनसे ट्रफि हरनाय जाबाय। बिथांमोननि नैबे गेलेनायखौ अबे लेभेलसिम नेक्स्ट जोंहा दुलाराय बर' फरायसा आफाद मिरु एबसुआवनो बेयो मोनसे डिसिसन जादों मोनफ्रोमबो जिल्लायाव आन्डार 13नि खेलानि मोनसे गेलेनाय बे बादायलायनायखौ होनांगौ बे मोनसे मिरुनिनो मोनसे डिसिसन बे हिसाबै मोनफ्रोमबो जिल्लायाव दिनै जागासिनो दङ गुबुन गुबुन जिल्लाफोरना हयथ' जोब्बाय जोङो दिनै होबाय दा बेवहाय मिरु आफादाव रायलायनाय सोलिगासिनो दङ बिथांमोना इन्टार डिस्ट्रिक्ट हिसाबै खेलाखौ होनो बे सिन्थाधाराया बिथांमोनाव सरसा जागासिनो दङ आरो जोंबो लुगैदों मिरुआव होयोबा जोंनि दिनै गेलेनायाव जेनोखि टिमफोरखौ नायनानै जायफोर गथ'फ्रा माने मोजां गेलेबाय बै गथ'फोरखौ लानानै थांनानै जोङो मिरु एबसुनि जेनोखि खेला जागोन बेयाव लानानै थांनाय बे सिन्थाधाराया जोंनाव दङ। जायगा जायगा कचिं केम्प होनायाव मा बुंगोन? ओरैनो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै इउनिटआवबो आनसलिकआवबो जोङो कचिं होबाय थानायखौ जोङो नुनो मोन्दों आरो बे दुलाराय बर' फरायसा आफादनिनो मोनसे मावथांखि खालि जोङो इडुकेसनावल' खामानि मावाखै आबाद बिथिङावबो खामानि मावदों आरो ड्राग्स समाज बिथिं फोसाबनायनि फारसेबो जोङो खामानि मावदों दायना दायनि साजायनानै बुथारनाय बे फारसेबो खामानि मावदों थिग बेबायदिनो नैबे फुटबल गेलेनाय बा गासैबो माने खेलाखौनो जोङो माने गुरुत्थ' होनानै बे कचिं होनाय हाबाफारिखौ लानाय जादों जाहाथे जोंनि गासैबो मानसिफ्रा फरायनायाव बा हारिमुआव बे बिथिङाव गासैबो मानसिया दावगानो हाया बे हिसाबै सोरबाया स्पर्ट्स गेम्स स्पर्ट्सआव बिराद इन्टारेस्ट दं सोरबाया पार्टिकुलारलि बल खेलायाव बिराद इन्टारेस्ट दं बै मानसिफोरखौ नोजोर होनानै बै फंबायमोनखौ इनकारेज होनो थाखाय बे हाबाफारिखौ जोङो लानाय जादों।